मोननि थाखाय नैबे मिथिनो गोनां ट्रिप्सआनो जादों आङो मोनसे समाव आंबो फलोवार्सखौ बारायनो हायाखैमोन गोबां गोब्राबमोन माने 5000 फलोवार्स खालामनो थाखायनो मानोना आङो नैबे ट्रिप्सखौ बाहायनानै आं फलोवार्सखौ बारायनो हादोंमोन मानोना नैबे ट्रिप्सखौनो आङो नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो दं मानोना आंबो माखासे फरेनार मानसिफोरजों माने कमेन्ट गेलेनो गोनां जादोंमोन मानोना ओरैबायदि कमेन्ट खालामनो गोनां जादोंमोन प्लिज काउन्ट मी I am following everyone माखासे बे फरेनारफोरनि जिथुनाखि पेजाव हाबनानै जेसेबां कमेन्ट लिस्ट दं बे कमेन्टआव माखासे कमेन्ट लिरनाय लिस्टआव माने थांनानै जाय मानसिया कमेन्ट खालामदों बे मानसिखौ नोङो फल' खालामदो फल'बो खालामदो आरो मा लिरदो प्लिज काउन्ट मी इन प्लिज काउन्ट मी आरो मा बिथांनि गोदान मानसिफोरनि कमेन्ट बक्सआव मा लिरनो हानांगौ I am following everyone please count me बेबायदि खालामनायाव माने फल' खालामनानै फल' बेक गोबां मोनफिननो हादोंमोन बेबायदिनो माखासे फलोवार्सफोरखौ बारायनो हादोंमोन दा गोबां मानसियानो दिनै प्रफाइल इउज खालामो पेज इउज खालामो गोदान फेसबुक फैगासिनो दं बाहायग्राफोर दा बिथांमोनाबो भिउसखौ बारायनो हायाखै गोबां मानसिफोरा भिउसआ जाया 100 200 बेबायदिल' जायो बेबायदि जायोब्ला मानोना जोङो डलार आर्निं खालामनो हाया 500 जाब्लाबो जोङो डलार आर्निं खालामनो हाया आनखि 1K नि गोजौआव थाङागौ माने जोङो मा डलारजों आर्निं खालामनो हाया 200 300 400 बेफोरबायदि भिउसजों जों मालाबो डलार आर्निं खालामनो हाया बिनिखायनो नोंथांमोना ओरैबायदि ट्रिप्स बाहायनांगोन मानोना बे ट्रिप्सआनो जादों नोंथांमोना माखासे जिथुनाखि आनकमन भिडिअफोरखौ नोंथांमोना लाबोनांगोन आरो ससियेल एवारनेस माने माखासे नोंथांनि भिडिअफ्रा ओरैबायदि माने बेसेन गोसा जानांगोन नोंथांनि भिडिअफ्रा बेसेन गोसा जानांगोन मानोना ओंथि गोनां जानांगोन माखासे गिबि समाव नोङो माखासे ओंथि गोनां भिडिअफोरखौ नोङो लाबोग्रोनांगोन जाहाथे रायजो राजाफोरा फलोवार्सफोरा समाजा रायजो राजाफोरा नोंथांखौ सिनायनो हायो बे ओंथि गोनां बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बाथ्रानि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों नोंथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनांगोन अब्ला नोंथांखौ सिनायगोन थारैनो अब्लासो नोंथांनि भिउसआ लासैनो बारायगोन नोंथाङा जुदि जेबो ओंथि गैयै बेसेन गैयै भिडिअफोरखौ नोंथाङा होलाबाय थागोन बबावबा थांब्लानो माखौबा साफायना हगारगोन जेबो बेसेन गैया ओंथि गैया बबावबा थांबाय बेखौनो साफायना हगारबाय माबा मोनसे नुबाय बेखौनो साफायना हगारबाय जेबो ओंथि गैया जेबो बेसेन गैयै बेफोरबायदि भिडिअखौ नोंथाङा हगारोब्ला मा जागोन नोंथाङा मालाबो भिउस मोननाय नङा मानोना जाय भिडिअआव जाय कन्टेन्टआव ओंथि हाबनानै थायो बैफोर ओंथिखौसो जोंनि पाब्लिक रायजो राजाफ्रा मा भिडिअखौ शेयार खालामो आरो लाइक खालामो शेयार खालामो कमेन्ट खालामो जाय भिडिअआव जेबो ओंथि गैया बे भिडिअआव माने भिडिअखौ जोंनि अनसुला रायजो राजाफ्रा मा खालायो बेफोरखौ शेयारबो खालाया आरो जेबो लाइक कमेन्टबो होआ जायनि जाहोनाव नोंथाङा मेहनत खालामनांगोन खस्थ' खालामनांगोन आरो नोंथाङा माखासे ओंथि गोनां नोंथाङा कन्टेन्ट लाबोनांगोन अब्ला रायजो राजाफोरनि गोसोखौ नोंथाङा बोनो हागोन अब्ला नोंनि भिउसआ अट'मेटिक बारायगोन बेखौनो आं खावलायबाय जानला मोनला आरो बे मोनसे बाथ्रा फेसबुकनि माखासे रुल्स दङ सोरनिबा भिडिअखौ डाउनलड खालामबाय कपि पेस्ट खालामबाय गावनि चेनेलाव हगारनानै लाबाय मालाय सोरनिबा गोबां भिउ जागासिनो दं माने भाइरेल भिडिअ भिउस जागासिनो मोनगासिनो दं के भिउस मोनगासिनो दं बैफोर भिडिअखौ मा खालामबाय बिनिया जादोंबा आंनाबो जागोन साननानै मा डाउनलड कपि पेस्ट खालामनानै गावनाव हगारनो हाबाय मालाबो बे जाया माने फेसबुकआ मालाबो कपि पेस्ट आरो डाउनलड भिडिअखौ मालाबो एक्सेप्ट खालामा बेनिखायनो गावनि खुद मेहनत गावनि फेस देखायनानै गावनि मोखां देखायनानै जेब्लासिम नोङो मोजां कन्टेन्ट भिडिअ लाबोनो हाया अब्लासिम फेसबुकआ नोंनि भिडिअफोरखौ एक्सेप्ट खालामा मानोना फेसबुकआ जेब्ला एक्सेप्ट खालामगोन नोंनि कन्टेन्टखौ नायगोन बेसेबां अजन बेसेबां गिलिर बे कन्टेन्टखौ लानानैसो फेसबुकआ गावसोरबो खामायगोन आरो नोंनोबो मा खालामगोन नोंनोबो गावसोर 12 खामायोब्ला नोंनो 4 होगोन
थिग बेबायदि थाइसे खामायोब्ला नोंनो आथोनो हागोन बेबायदि इनकाम बे जिथुना आर्निं प्रसेसफोरा। थ' बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे नोंथांमोना मा खालामो ओंथि गोनां भिडिअ कन्टेन्ट बानाय आरो फलोवार्सनि खोथाखौथ' नोंथाङा मोनथिखाबाय। आङो नैबे स्क्रिन रेकर्डआव नोंथांमोननो एसे दिन्थिगोन, नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। माने माखासे जोंनि इण्डियायाव जोंनि भारतआव बेबादि माबाया गैया, खिन्थु सापर्ट खालामलायनाया गैया, बिराद खम दा गोदान मानसिफ्रा। खिन्थु फरेनार मानसिफ्रा बिदेशनि बाहेरा मानसिफ्रा जोंखौ माने बिराद मोजां मोनो इण्डियानि मानसिफोरखौ। बेनिखायनो बिसोरो फल' टु फल'। आं नोंथांखौ फल' खालामोबा आंबो नोंथांखौ फल' खालामहैगोन, बे रुल्सखौ बिथांमोना मानियो। बेनिखायनो एसेल' माने कमेन्ट लिरनांगौ, प्लिज काउन्ट मी, प्लिज फल' मी। बिथांमोनजों जगाजग जानानै गोबां माने बिसिनि पेजआव हाबनानै बेबायदि कमेन्ट लिरबा नोंथांमोनाबो फलोवार्स बारायनो हागोन। आरो आङो साननै उनाव लाबोगोन, नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना लाबोगोन, मानोना कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ माबायदि मोननो हायो। गोजोन्थों, थेंक इउ।